बेयो आंनि सिमांनि न' दिनै आङो बेखौ मोगथां महराव महर होनो हाबाय। बेयो जाहैबाय आंनि न' बिबार बारिजों बुंफबनाय, बायदि गाबनि, बायदि मुंनि, बायदि महरनि बिबार। सोरांनाय लोगो लोगो आङो आंनि न'नि सोरगिदिं बिबार बारिखौ नायनानै जोबोरै गोजोननाय मोनो। आं फोथायो जेब्ला आङो आंनि गोसोखौ रंजाहोनो हागोन, जेब्ला आं खुसि जागोन, जेब्ला आं गोजोन जागोन, गुबुनखौबो आङो रंजाहोनो हागोन। बेनिखायनो बिबार बारिनि बायदि गाबनि बिबार, बायदि मुंनि, बायदि महरनि बिबार, बिसोरनि रंजानायाव आं रंजाफायो। इसोरनि महिमा बायदि गाबनि बिबार सोरजिदों बे मिथिंगायाव। गावनि गोसोखौ रंजाहोनो थाखाय जोङो मिथिंगानि समायनाखौ नायनानै रंजानांगौ। गावनि गोसोखौ जोङो रंजाहोनो थाखाय, गावनि जिउआव रंजानो थाखाय समाजनि नेमखान्थि आरो मिथिंगानि नेमखान्थि बायदियै जोङो थांनानै थानांगौ। बिबार बिफां लाइफाङा खुगा गैया, राव गैया, नाथाय बिसोरो रंजानो हायो, समायहोनो हायो आरो जों बयखौबो रंजाहोनो हायो। बिबार बारिनि, बिफां लाइफांनि रंजानायाव जों बयबो रंजानो सोलोंफानांगौ। आंनि गोसोखौ आं रंजाहोनो थाखाय बिबारनि समायना गाबखौ नायनानै आं रंजायो। आङो बिजाब फरायो, गेदेरफोरनि बाथ्राखौ आं खोनासङो। मिथिंगाया गावनो समायनाखा, मिथिंगाया गावनो मोनसे सान्थौ। अब्लाबो जोङो बायदि रोखोमनि, बायदि गाबनि बिबारजों मिथिंगाखौ जोङो आरो साबसिन समायहोबावनो हायो। गावनि न'आ जायखियानो जाया मानो, जेरावखि थाया मानो, जायखि महरानो जाया मानो, बेखौ जोङो बिबारनि समायना गाबजों समायहोनो हायो। बिबारनि महिमा, बिबारनि समायना, बेखौ जों फोरमायथ्र'नो हाया। बिबारनि बायदि रोखोमनि गाब, बायदि रोखोमनि महर, बेफोरनो आंनि रंजानायनि फुंखा। बिबार, बिलाइ, बिफां लाइफां जोंखौ रंजानो थुलुंगा होयो, नाथाय जोंबो रंजानो सोलोंनांगोन। बिबार बिलाइया जेरै रंजायो, रंजाहोयो, समायना खालामो, बेबायदिनो जोंबो रंजानो सोलोंनांगोन। सान्दुं, अखा, बारहुंखा, सारअन्थाइ बेफोरखौ गासैखौबो नेवसिनानै, सहायनानै बिबार, बिफां लाइफाङा जोंखौ रंजाहोयो, बे मिथिंगाखौ समायना खालामो। बे गाबनि बिबारखौ आं जोबोरै मोजां मोनो। बेयो आंनि फेभारिट कालार। बिबारनि बायदि गाबजों, बायदि महरजों आंनि न'खौ समायहोनो थाखाय, आंनि गोसोखौ रंजाहोनो थाखाय देग्लाय आङो खरस खालामदों बिबार बायनाय आरो टाब बायनाय आरो हासार बायनायाव।